Jom Gakwnai. Gakwnai. Ada mana ini? Baokungri Festival 2024. Fैबाय सफैबायानो थांगासै हाजोआव गाखोहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो Eleventy Baokungri फोरबोनि लास्ट गिबिनिफ्राय हाजो मोनबाय बेयावनो नै प्रग्राम जादों Grup foto kebe थानांगौ राव गालां थालाङो ना ayo फैबाय नै नायजाला और टिप के लिए हालत कैसी हो Aku berlangsing ada. nih kalau maju kau ayo dekan diri ber जोङो टप माव सहैनो थांगासिनो बेवहाय बिराद टप मोनथारनोसै जों गाखोबाय बिराद इन्टारेस्टिं नांबोदों गाखोनानै खिन्थु जोङो बारा रेस्ट लायाखै खनसेल' लाबोदों आनलिमिटेड गाखोदों जों एसे आस्ते आस्ते गाखोदों नालाय बारा जेबो मोनाखै नोंथांमोनाबो सोर सोर फैदोंमोन कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो गाखोबोना बिराद गोजोनबाय आरो आसा खालामो बे बोसोरनि रंजानाय बैसागुआव बयनिबो न'खराव गोजोननाय सान्थि Finally we are in the top. We are in the top. Sekian yang faibai jom. Kita top sofaibai. Oi Birka, mabri feel kalamdwng gakhonanलाय? Moजां feel. Share. Bara godaयसै मानो होनबा मेल्ला मानसि गासिबो थाफैनांगौ फैनांगौ बेखायनो जों दा खालामफिनसै फैबाय आयु दासो हारसिंसो नामा बिराद खस्थ' आरोखि ना ओंखारनायाव बाराव जास्रा खिन्थु गाखोनायाव ओरैबायदि मोनो नै जुहुद मालाबा बिराद
खेरलाना गाखोनांगौ ओंखारनांगौ जायो बेयावनो स्ल'सो हनै मानसिफ्रा बिराद खस्थ' होनो बेयावनो नै जोङो दा ओंखारै गाहायाव मोनफैफिनबाय ओंखारनायाव बारा खस्थ' नाङा आरो गाखोनाया खिन्थु ओरैबायदि जों दा नै माखासे दासो गाखोलागासिनो जों फुङावनो फैदोंमोन नालाय हनै लामाया ट्रेफिक बादि जाजोब्बाय मानसिफोरखौ नायदो नै दासो फैलारै जों फुङाव फैनायमोन नालाय माबे बक्सा लालाय खिन्थु थाङा जुदि बोरैबा गोलैबायना सेस जुदि Ada Meher, dasu. Gakne. Mama, de ada mana ini? Sen kami kamera ada. Gian masih ada. Ayo. थाबोजोब्बाय जों फैग्रोबाय आरो जोब्बाय गाखोनानै नै नायजाला रा खानायफ्राबो नै बिराद मानसि फैलागासिनो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय खेबसे गोबारै आखाइ तो गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै हाजो गाखोनानै बिराद मेंबाय जों दा थांफिनसिगोन बावखुंग्रि फेस्टिभेलखौ नायफैबाय नोंथांमोनखौ सोरखौ लोगो मोन्दोंमोन बिराद गोजोनबाय गासैखौबो लोगो मोनलायबाय आरो आसा खालामो बे देग्लायनि रंजालि बैसागुआ बयनिबो न'खराव गोजोननाय सान्थिखौ लाबोगोन होननानै आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब like share and comments kalamne dabo so thank you guys stay tuned see you in the next video bye bye